बावैसो बाथौ गौथुम आरो आरएसनि गेजेराव प्रेस मिट होनाय खोथाखौ लानानै बर'फोरनि बाथौ धोरोमारि आरो खृष्टान धोरोमारिफोरनि गेजेराव आथिखालाव खोब गुदुं थासारि सोमजिबाय थानायखौ जों बर'फोरनि गेजेराव नुनो मोनदों। बे टपिकखौ लानानैनो आं दिनैनि बे कन्टेन्टआव सावरायनो नाजानाय जादों। बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफ्रा खर'जों हाबा मावदोंना सिखा रुवानि सानस्रिजों खामानि मावदों? खाम सिफुङा बर' हारिनिसो दामजु, बेखौ साफ्रोमबो बर'फ्रानो बाहायनो हायो, बेखौ होबथानाय माने बर'नि राव हारिमुआव फासयनाय। खृष्टान धोरोमारिफोरा बेखौ बाहायनानै आर'ज गाबनायाव मा अजद थानो हानो? खृष्टानफोराबोथ' बर'आनो, जेरै बाथौआरिफ्रा बर'आ बर'खौ मोसा लख्रा बादि अरलायनाया मा धोरोमनि खान्थि बेलाय? मोनसे समाव ब्रह्म धोरोमनि जोहै गुरुदेब कालिचरना बर'फोरखौ फोसाबदोंमोन। बिदिनो बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ खृष्टान मिसनारिफ्रा गिबियाव बर' थुनलाइखौ सोरजिदोंमोन आरो बर'फोरनो गावनि सिनायथिखौ होनो खाबु होदोंमोन। बर' रावनि गिबि रावखान्थिखौ खृष्टान धोरोमारि मानसिया लिरदोंमोन। बेफोर थाथ'दोंसै। थोंजों रावजों बुंनो थाङोब्ला बाथौ गौथुम थामहिनबा बाथौ महासभानि दैदेनगिरिफ्रा हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ रैखाथि होनो थांदोंना फोजोबस्रांनो थांदों, बेयो साननो गोनां ओंथि जानानै फैदों आथिखालनि समाव। आथिखालाव आरएसनि दैदेनगिरिफ्रा बर'फोरनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल राजखान्थिजों मैसो फेराफोर बादि सौलायहोनानै दि बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ फोजोबस्रांनो नाजादों, बेखौ राजखान्थियारि नोजोरजों नायनानै खामानि मावोब्ला बाथौ महासभाया बर'फोरनि गेजेराव गावस्रानाय लाबोगोन, धोरोमाव फोथायनाय आरो मुगैलायनाय लाबोगोन। बाथौ महासभानि सानैसो दैदेनगिरिफ्रा बे गाज्रि जोलैखौ फोनानै उनाव हारिया खैफोदाव गोग्लैयोबा बर'नि धोरोमारि फोथाराव आथिखालाव बोहैथि बाथौ महासभानि नेहाथारि आरो आफादगिरियानो जाहैगोन। दानिया खोथाया जाहैबाय बिथां चैतरन्जन बराजों लोब्बा लाखिनानै बाथौ महासभानि बाथा देवानि बाथौ गौथुमनि दैदेनगिरि खायसे नेताफ्रा बर'जों बर'नो अरलाय होबाय थानो नाजानाया जोंनि नोजोराव गोग्लैदों। धोरोमखौ गाव गोसो जायाब्ला रावबो सुबुंखौ सोरसोमनानै धोरोमखौ लाहोनो एबा होनो हाया, आरो बेखौ सोरबा खृष्टियान एबा सोरबा बाथौआरि सुबुङानो होना मानो एबा खालामनो नाजाया मानो। धोरोमखौ लानानै आथिखालाव बाथौ महासभानि पण्डितफोरजों लोगो लानानै बाथौ लोगो जानानै बाथौ महासभानि दैदेनगिरिफ्रा जा थांखिजों खृष्टान धोरोमारिफोरखौ गाग्लोबनाय खान्थिजों भारत संबिजिदा होनाय धोरोम बासिलायनो मोनै हादोराव धोरोमखौ लाना जा थांखिजों बर'फोरनि गेजेराव जा थांखि लाबाय आरो लानो नाजादों, बियो आंनि नोजोराव आरो बर' हारिनि गेजेराव मोजां थासारि सोमजिहोनायनि नोजोर नङा। सोरबा खृष्टियान एबा बाथौ लायोब्ला लाथों, सोरबाया सोलायनो गोसो जायाब्ला बेखौ गोदना सरसोमनानै नोङो बर' हिसाबै बाथौ धोरोमाव हाबथारनांगौ आरो सोरबा खृष्टान धोरोमारिफ्राबो गोसो जायैखौ सरसोमनानै खृष्टान धोरोमाव बास्लायहोनो नाजानाया बियो आदुवानि एंखोरबारियाव संख्रिनि आबाद मावनाय जागोन। बाथौ गौथुमनि थामहिनबा बाथौ महासभानि गोबां मिथिंफ्राव जोङो बाथौआरि हिसाबै थाङो, बेहाय नुनो मोनो खायफा बोसोरारि अडिशन्सफ्रावनो उइदाउट अडिट आफादखौ सोलायो। बिदिनो गोबां गावजों गाव बेले बेजेखौ नुनो मोनो। दानिया खोथाया जाबाय, बाथौ गौथुमनि गोबां जथुम्मा आरो गोबां गेदेमा इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंनाय आरो लिरनाय खोनायो जों गोदोनिफ्रायनो गावनि धोरोमखौ हिन्दु एबा हिन्दुइज्म हिसाबै फर्म फिलआपफ्राव एबा फर्मफ्राव होबोनायनि जाउनाव दिनै बर'नि आइडेन्टिटिफ्रा गोमालांदों होनना लिरनाय नुयो। थारैनो जों गावखौनो बाथौआरि एबा बाथौइज्म महरै साबैसेया सिनायथि होदों? दिनै बर'आ जायफोरा गावसोरनो बर'आ हिन्दु नङा, बियो बाथौआरिसो, गावनि राव हारिमु सोदोमस्रि दङ होननानै बुङो, अब्ला जों
मानो मालाय हिन्दु गामिनि दैदेनगिरिबो जों दैदेन जाना बाथौ धोरोमारिनि नंगुबै बर'फोरखौ एसटि स्टेटास थामहिनबा सिडिउल ट्राइब सार्टिफिकेट मोननायनि मोन्थायखौ सिखोमानो नाजादों। खालि बर'फ्रा खृष्टान धोरोमखौल' लादों नामा? आथिखालाव बर'आ मा धोरोमाव गैया? गोबां धोरोमावनो दंसै। संकरि, ब्रह्म, बुद्धिज्म, सतसंग, बिहार, अनुकुल, बायसित्रा। बाथौआनो गोबां दालायाव गावस्रानानै दङ। अब्ला बाथौ गौथुमनि आथिखालनि मावजिनो गाथा गानहोनो नाजाग्रा बाथौ गौथुमनि दैदेनगिरिया गावनो न'आव एसटि सार्टिफिकेटखौ लाबोनानै बेफोर धोरोमारिफोरखौ एसटि स्टेटासनि जानथायाव खालामदों। बे एसटि मोननायखौ सोरबा बाथौ गौथुमनि नेहाथारि एबा प्रेसिडेन्टआ होनाय एबा सोरजिनाय बेसाद नङा। बियो भारत संबिजिदा गोग्लैसोनाय माहारिफोरखौ उनाव जाथि हिसाबै थांना थानो हायो बे मोजां सानस्रिखौ लानानैसो जवाहरलाल नेहुरुनि नाजानायाव सोरजिनाय जादोंमोन आरो जायनि जोहै बर' आरो नर्थ इस्टार्न रिजननि गोग्लैसोनाय ट्राइबेलफ्रा रैखाथि जाबाय। जोंनि बर'फ्राबो बिदिब्ला गासै एसटिखौ नोंथांमोना बासि नागिरना एसटि सार्टिफिकेट होदो। भारत संबिजिदा नोंथांमोननो ख्रिस्टियान बर'फोरनो होआ एबा होनाङा होननानै पार्लामेन्टआव राय होबाय नामा? एफा गुसेब जायो नामा धोरोमखौ सिबिग्रा आरो बाथौखौ दुलाराय बुहुमनां धोरोम खालामनो नाजाग्रा सुबुंफोरनि सानस्रिया मुलुगाव बाथौ धोरोमारिफोरखौ मुलुगनां खालामनांगौब्ला जों गरामि आखुजों नङा, लासै बयखौबो गावनि मालायनि फेङैसो जोंनि धोरोमाव लाहोनो नाजानांगोन। अब्लासो बे धोरोमखौ बयबो सनमान होगोन। जोङो बासिलायनाय गैयै माहारि खालामनानैसो बाथौखौ मुलुगनां खालामनो हागोन। बिदि गुसेब सानस्रिजों बाथौखौ जों मुलुगनां धोरोम खालामनो हानाय नङा, जायखौ खृष्टानफ्रा खालामो, जायनि थाखाय दिनै बुहुमाव खृष्टान धोरोमारिफ्रा बयजोंबो अनसायजादों। बाथौखौबो बर'नि गुदि आरो असे धोरोम सानो, नाथाय आं मालायनि राव हारिमु आरो धोरोमखौ मुगैनायखौ साबजानाय मोना। बियो सिबिग्रानि आखुबो नङा। आथिखालाव बाथौ महासभानि दैदेनगिरिफ्रा बे थांखिखौ लाना RSS जों खारफादों। उनाव बे बाथौ गौथुमनि मानसिफ्रा बिसोरनि खबायावनो हाबजोबगोन। एसे सानै हयै बर'फ्रा नायनो गोनांथि दं। दैदेनगिरिफोरखौ जोङो जाथि, धोरोम आरो राव, थुनलाइ, हारिमुखौ लाखिनो थाखायसो सायख'यो, नाथाय बिसोरखौ हारिखौ फाननो एबा हारिखौ गावनि बादि बाहायनो थाखाय सार्टिफिकेट होआ। दैदेनगिरि होनब्लानो दि बिथांमोननि खोथाया गासैयावबो रज'जोबो बियो नङा। बिथांमोननि अनगायैबो बर'आव आथिखालाव गोबां गोरों गोरा आरो मेलेमजिबि सुबुं दंसै। हारियाव दा गावस्रानाय पलिसि दा सोथों। हिन्दु, मुस्लिम, बर', ख्रिस्टियान बयबो धोरोमजों जयै थानांगोन। बेसो अंगुबै धोरोम। धोरोमा गावनि गोरबोआवनो दंजोबो। बेखौ मठ मन्दिर गिर्जायाव नागिरनानै मोननाय बेसाद नङा। सैथोआव थाब्लानो धोरोमाव फालिनाय जायो आरो रावखौबो मुगैनाय गैयै एबा फोलानाय गैयै साननायानो असे धोरोम। RSSनि पलिसिजों खारफानो नागिरोब्ला एन्जरा मैदेरनि खर' गाननानै गावखौ दैखांनो हायै बादिसो जागोन। गावनि हारिनि खर'खौ एबा सिनायथिखौ जों सोरबा चैतरन्जन बरानि खिथुआव अर सावनानै बर'फोरनि गेजेराव सिनायलायनो हायै जानायनि मा दरखार दं? जों हिन्दुआरि नङा, बाथौआरिसो। जियानो जाथों, इयुनाव बाथौ महासभानि दैदेनगिरिफ्रा बिदि गुसेब सानस्रिजों एबा नाथुर मेलेमजों जोंनि बाथौआरिफोरखौ दैदेननो दा सानथों। थिंक बिफर इउ स्पिक, थिंक बिफर इउ एक्टखौ बाहायनो नाजा। थिंकिं वेल इज बेटार, डुइं वेल इज वाइज, एन्ड प्लेनिं वेल इज विजेस्ट अफ अल। बाथौ महासभाया थाबैनो गावनि गोरोन्थिफोरखौ सिमान जानांगौ आरो तान्त्रिक सानस्रिखौ फोसाबनांगौ आरो भारत संबिजिदाव थिनाय मोन्थायखौ बांसावनो नाङा। बेयो रावबो हिन्दु मुस्लिम हारिया होनाय जिनिस नङा। बे एसटि सार्टिफिकेटआ
बेखौ रावबो होबथानोबो हाया। बेनिखायनो हिन्दु आरो बुद्धिज्म खृष्टानजों बे एसटि एबा एसटि स्टेटास एबा कास्ट सार्टिफिकेटआ जेबो लोब्बा गैया। खृष्टान बनाम बाथौइज्म बे फर्मुलाजों बर'फ्रा दा गब्रथों। बयबो गावनि राव हारिमु आरो सोदोमस्रिखौ लाखिनो नाजादो, गावखौ सिनायदो, गावस्रानायनि गोजानाव थादो। सानै हयै जै बर' हारि आरो जै बर' राव थुनलाइ गेवलांथों, बर'सा देरहासार स्ल'गान होना बर'जों बर' आखाइ हमना बाथौ खृष्टियान बासिलायालासिनो दावगालांनो हाथों, बेखौ हास्थायनानै आं दिनैनि बे कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जै बाथौआरिनि गासै मुलुगनां धोरोम। एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।